गोबां फरायसाफोरानो आरो गोबां फरायसाफोरनि मोखाङाव दिनै खुसि आरो बिथांमोननि बिमा बिफा आरो गोबां फरायसालियावनो दिनै खुसिनि साया ओंखारदों। मानो होनना बुङोब्लाथाय दिनै जोंहा मेट्रिक आनजादनि जि फिथाइ बेखौ होनाय जाबाय आरो बेनि गेजेरावनो बाक्सा जोंनि बिटिआरनि गासै मोनब्रै जिल्ला बेनिनो बाक्सा जिल्ला हिसाबै मोननो हादोंमोन 69.64 आरो चिरां जिल्ला महरै 64.44 आरो बेनि अनगायैबो जोंहा क'क्राझार जिल्ला बेवहाय बे समाव जों नुनो मोनदों 61.12 आरो बेनि उनाव जोंहा उदालगुरि जिल्ला हिसाबै 60.10 गासै बे मोनब्रै बिटिआरनि जिल्लाफोरनि गेजेराव गोबां फरायसाफ्रानो मोजां रिजाल्ट लाबोनो हादों। नंगौ बे समाव दङ आङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नैबे बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय गंसे मोजां बर' बिजोंनि फरायसालि आरो बे फरायसालियावनो गोबां बोसोरावनो गोबां फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट लाखिनानै पास खालामबोदों आरो गोबां डिस्टिंसन गोबां स्टार मार्क बेबायदिनो 100% रिजाल्ट लानानै बिथांमोना पास जाबोनायखौ जोङो नुबोनो मोनदों आरो बेनो जाबाय जोंनि बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय नैबे केशब नोगोरनि सिजौ एकाडेमि आरो बे सिजौ एकाडेमियाव 100आव 100 फरायसाफ्रानो जाफुंसार जानो हादों एबा आनजाद उथ्रिसारनो हादों। बिनि गेजेरावनो गोबां डिस्टिंसन आरो स्टार मार्क बांसिन लाखिनो हादों। बे समाव आङो दंफैयो बेनिनो सालबारि महकुमानि सिङाव थानाय सिमला पुलिस थानानि नैबे सिजौ एकाडेमि बेनि जोंजों लोगोसे दङ डाइरेक्टर बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो लागोन बे समाव। आदसा दिनै जे नोंथांमोननि फरायसालियाव गोबां फरायसाफ्रानो उथ्रिसार जानो हाबाय नोंथांमोना दिनै माबायदि गोजोननाय मोनदों? आदसा दिनैनि बे रिजाल्टनि समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जोंनि गेजेराव नुजाफैनायखौ लानानै आं थारैनो गोजोननाय मोनदों आरो नोंथांनिसिम आंनि साबायखरखौ जासिबाय। थारैनो दिनैनि बे रिजाल्टखौ लानानै जोङो गोजोननायखौ मोनदों। मानो होनोब्ला जोंनिफ्राय देग्लायो सा 30 फरायसाफ्रा HSLC आनजादखौ होदोंमोन। बेनिनो सानैया डिस्टिंसन मोननो हादों, सा 8 स्टार मार्क मोननो हादों आरो सा 15 फार्स्ट डिभिजन मोननो हादों, लोगोसे सा 5 सेकेन्ड डिभिजन मोनदों। बिथांमोना दिनै एसेबां मोजां रिजाल्ट लानानै आनजादखौ उथ्रिसारबाय बेनि उनाव मा दं बेनि आन्दोआव मा दं होनना फोरमायगोन नोंथांमोना? बेनि बेकग्राउन्डआव दङ बुंनो थाङोब्ला फरायसालिनि जिथु एडमिनिस्ट्रेसन बेखौबो जों बुंनांगोन। फरायसालिनि एडमिनिस्ट्रेसन मथे जोंनि जि फोरोंगिरिफ्रा थारैनो सांग्रां फोरोंगिरि दं जोंहा। साफ्रोमबो फोरोंगिरियानो माने सोरबाबा DLED सोरबाबा BEd डिप्ल'मा गोनां गोजा आरो फोरोंगिरि बिथांमोनहा गावसिनि गोसो होसारनायजों फोरोंनो हादों होननानै आं सानो। लोगोसेनो गारजेनफोराबो जाय गारजेनफ्रा जोबोद कनसियास सांग्रां बे गारजेनफोरनि गथ'फ्रा साबसिन रिजाल्ट खालामनो हादों। गुबुन माखासे खम नम्बर मोननाय गथ'फोरनिख्रुइ साबसिन नम्बर मोननाय गथ'फोरनि जिथु गारजेन बे गारजेनफ्रा बुंनो थाङोब्ला गारजेननि अबदानाव गारजेनफ्राबो बिहोमा होदों। फोरोंगिरिया फोरोंबानोल' जाया, दा गारजेनफोरनिबो अबदान नांगौ नालाय फोरोंगिरिजों लोगोसे गारजेननि जिथु अबदान बे थारैनो नांथारगौ। सिगां बोसोरफोरनिखौ रुजुना नायोब्लाथाय देबार बोसोरनि सिगां बोसोराव थांनाय बोसोराव जोंनिफ्राय थांनाय बोसोरावबो सा 30 गथ'आ आनजादखौ लिरदोंमोन। बेनिनो गासिबो फार्स्ट डिभिजन मोननानै उथ्रिसार जानो हादोंमोन आरो सा 17आ स्टार मोननो हादों आरो सासे डिस्टिंसन मोननो हादों। बिदिमोन आरो रिजाल्टआ। ओमफ्राय फेलथ' गैखायानो
देग्लायबो फेल गैया आरो बिनि आगोलनि बोसोरनि जि रिजाल्ट 2023 मायथाइनि बे रिजाल्टआबो जोंहा 3 डिस्टिंसन मोनदोंमोन ओमफ्राय 43 गथ'मोन आरो 43 गथ'नि मादाव 2 सेकेन्ड डिभिजन माखासे स्टार मार्क मोनदों माखासे सिम्पल फार्स्ट डिभिजन मोननो हादों आगोलनि बोसोरावबो गतिके नुनो मोनबाय जोंहा फेल जानाय गथ' ओंखाराखै देग्लायबो खाफाला मोजां जोंनि गथ'फ्रा फेल जायाखै आरो उनावबो जानाय नङा उनाव आरो साबसिन जागोन जों बेखौ सानदों मानोबा जों दिनै साखाफारा जे रिजाल्टखौ साबसिन रिजाल्ट होनो थाखाय जों दिनै साखाफारा माबोरै साखाफारा जोंहा नांगौबायदि कम्पिउटार फोरोंगिरिबो दं आरो नांगौबायदि जोंहा BSc दानि साइन्स एन्ड टेक्न'लजिनि मुगायाव जोंनो नांगौबायदि जि BSc बे BScफ्रा जोंहा 3आनो दङ ओमफ्राय बिदिनो आर्ट्स फोरोंगिरि बिखेखकै इंराजियाव आखाइ गोनां जोंहा फोरोंगिरि दङ आरो बे इंराजियाव जोङो साबसिन गथ'फोरखौ एसे स्मार्ट खालामनो जुनै जोङो स्पकेन इंलिशबो सोसनदों बे थांनाय बोसोरनिफ्रायनो जोङो स्पकेन इंलिशखौ इन्ट्रडिउस खालामदों बिदिनो कम्पिउटार आरो स्पकेन इंलिश जों बेखौ इन्ट्रडिउस खालामदों बे समाव बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा मिथिबाय आरो गोबां बिथांमोननि टिचार स्टाफनि सोमोन्दैबो जोङो मिथिना मोनबाय बे समाव बिथांमोननि एडमिसननि सोमोन्दै जोङो एसे मिथिनो लागोन बिथांमोननियाव जिहेतु गोबां गार्जेनफोरानो नोंथांमोननि फरायसालियाव गावनि गथ'नि मुं थिसननो गोनां जायोब्ला माबोरै इनकुवेरि खालामहरनो हागोन नोंथाङा बिनि सोमोन्दै बुंनो हागोन नामा बा जानबुं नाम्बारफोर होनो हागोन नामा माखौ होनदों जानबुं नाम्बारफोर इनकुवेरि खालामहरनो हागौ गोबां गार्जेनफोरानो एडमिसन मुं थिसननो थाखाय जानबुं नाम्बारा इनकुवेरि खालामहरबाथ' जोङो माबायोआनो जोंनो नांगौआनो एडमिसन होनो थाखाय आंनि जानबुं नाम्बारखौ होनांगौ ना आंनि जानबुं नाम्बारा 6002126470 6002126470 बे समाव बिथाङा जोंनो गोबां बाथ्रा मिथिबाय आरो बे समाव जोंजों लोगोसे दंबावो बिथांमोननि सासे फोरोंगिरि स्टाफ बे समाव जों बिथांनिफ्राय मिथिगोन बिथांमोना दिनैनि बे रिजाल्टखौ लानानै बेसेबां आरो माबायदि गोजोननाय मोन्दों मा फोरमायगोन सार नोंथाङा दिनै एसेबां मोजां रिजाल्ट गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय बावहरग्रोबाय थारैनो जोंनि स्कुला साबसिननिफ्राय साबसिन हामसिननिफ्राय हामसिन जाबोबाय दङ आरो सोलोंथाइनि बिथिङावथ' जोंहा डाइरेक्टर सारानो बुंखाबाय जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा जोबोद माने रोंगौथि गोनां आरो बिथांमोना नांगौ बायदियै सोलोंथाइ होनो हायो आरो गार्जेनफ्राबो जोंखौ जेबायदि नांगौ बेबायदि मदद होनायनि थाखाय जोंनि फरायसालिया बेबायदिनो आवगाबोबाय दङ एबारनि बोसोराव गुबुन बोसोरनिख्रुइ जोङो एसे साबसिन नाम्बार लाखिनो हादों नै एबारनिया जोंना हाइस्ट स्टार माबा मोननाया डिस्टिंसन मोननाय हाइस्ट नाम्बार मोननाया जाबाय 90.50 जौखोन्दो बे गुबुन सिगांनि बोसोरफ्राव जोंनि गथ'आ इनि एसे खम मोन्दोंमोन एबार बांसिन मोन्दों आसा खालामदों इयुनावबो फैगौ बुब्लिफ्राव जोंनि बे फरायसालिनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन फरायसा जोङो सोरजिनो हागोन होननानै जोंनि फरायसालिनि एनरलमेन्टआबो खम नङा बारायबोबाय दङ आसा खालामदों इयुनावबो गार्जेन बिथांमोना जोंनि बे फरायसालिनि बे मोजांखौ नुनानै गथ'फोरनि दावगानायखौ नुनानै जेन गथ'फोरखौ जोंनि बे फरायसालि फारसे लाबोयो बेखौनो आसा खालामनानै आं दिनै खुलुमनाय बावहरबाय बोसोरफोरनि फरायसाफोरखौ माबायदि राफोद खालामनो नोंथांमोना जुजिबाय बिनि सोमोन्दै जोंहा मोनसे माबा दङ फरायसालिया जोंनि नैबे डाइरेक्टर माबानिफ्राय रुमनिफ्राय फोरोंगिरिफोरनिसिम माबोरै फरायसाफोरखौ माबोरै जोङो गोसो बोनानै फोरोंहोनो हागोन बिनि माखासे जोंनो माबा हरो आइडिया हरो बे मथेनो आरो लोगोसे जोङो मा खालामो एबार ओरैबायदि सानदों जोङो थांनाय बोसोरफ्राव जोङो मेट्रिक आनजादनि सिगां जोंहा मोनसे माबा दंमोन हम भिजिट खालामनाय गथ'फोरखौ जों माबोरै फरायनांगौ गार्जेनफोरखौ जोङो गथ'फोरखौ फरायनाय समाव माबायदि मदद होनांगौ बेफोरनि सोमोन्दै जों एसे थांनानै मोगा मोगि बुंहैयोमोन एबार जोङो बे हाबाफारिखौ जोङो एसे बांसिन खालामनो सानदों
जोङो खेबसेल' लानाय जायोमोन हम भिजिटखौ जों एबार खननै खनथामहालागै लानो सानदों आसा खालामदों नैबे हम भिजिटनि गेजेरजों जों माखासे गथ'फोरखौ एसे साबसिन खालामनो हादों होननानै जों आसा खालामदों आरो बे समाव जोङो सिजौ एकाडेमिनि डाइरेक्टर आरो फोरोंगिरिफोरनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय आरो बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों आरो इयुन समाव माबायदि बिथांमोना थांखि लाबोदों बेनि सोमोन्दै जोंनि गेजेराव गोबां बिथांमोना बाथ्रा बुंबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय सालबारि महकुमानिफ्राय आं एस के बसुमतारी गोजोन्थों